टिसिबि सायख'थिया 22 खालारावनो जासिगोन एस ए बिपिएफ हिसाबै नोंथांमोना नैबे सिजौगुरि प्राइमारि बिपिएफ हिसाबै माबायदि थियारि मा फोरमायगोन बे बुब्लियाव? ओरैनो जोंहा फैगौ 22 तारिख सेप्तेम्बर दानाव बिटिसि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। जों बेवहाय सिजौगुरि हिसाबै जोबोद क्लियार, मानोना जोङो बेवहाय 80-90% जों देरहानो थांगासिनो दङ। बेवहाय दिनैनि सावगारियाव नोंथांमोनहा नुनानै मिथिगोन। दा बेवहाय जों खालि बेहाय सिजौगुरि प्राइमारिनि जायफोर बिपिएफ सापर्टार बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंनि दिनैनि 6 सेप्तेम्बर निफ्राय जागायनानै 20 सेप्तेम्बर 2020 गेजेराव जों जिहेतु स्टार्टिं कमिटि जों बेखेवनाय जादोंमोन माने सिजौगुरि प्राइमारि एरियानि थाखाय। दा बेवहाय जोङो दिनै जोबथा हिसाबै केम्प फायार खालामनाय जादों। बेवहाय जोङो जोंनि मानाव गेदेर जुब्रा सारनि मेसेज मेडामा फैगासिनो दङ। दा बेवहाय जोङो केम्प फायारजों लोगोसे मोनसे मबिलाइज हिसाबै बयनिबो जों सांग्रांथि मेलबो लानाय जादों। दा बेवहाय जों गोबांथार माने बिपिएफ सापर्टारफोरखौ जों नुनाय जादों। दा बिनिफ्राय जोङो स्पष्ट भाबै जों बुंनो हायो जोंनि गुनं बनरगाव एसटि बियाबाव जोंनि जुबराज सारा बिपिएफ दोलोनिफ्राय देरहानानै बे जोंनि हाग्रामा सारखौ पुनर माने बिपिएफ सरकार बिटिसिआव सरकार दागोन बेखौ जोङो क्लियारलि जों बुंनो हायो। नुनो मोनदों जोङो नैबे बिजेपिनि जाय केन्डिडेट राजिब ब्रह्म बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहानानैनो बिजेपिआव बारलांदोंमोन। बिथाङाबो दिनै दा मैखोमै बिजेपिनि जानानै केम्पेइन खालामनायखौ नुनो मोनदों। थारैनो बिथाङा बिपिएफनि भटारफोरखौ लानानै थांफानो हादों होनना सानो नामा नोंथाङा? बयबो माने साफ्रोमबो केन्डिडेटआव माने गाव गावबागाव देरहानायनिखौ बयबो अंक खालामो, बियो माने थारैनो। खिन्थु बेवहाय जों नुदों नंगौ साफा सानै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा थांदों। दा बेवहाय जोङो फ्राय नुदों जोंनि जिथु थांनाय 5 बोसोराव जिथु इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकार सोलिदोंमोन बेखौ जोङो बुंनो थाङोबा टटेलि फैलर। कारन बेवहाय थांनाय 5 बोसोर इलेक्सननि सिगां जोंनाव माखासे जोङो इउपिपिएलनि इस्ताहाराव नुदोंमोन न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा, बिनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनायनि बाथ्रा, बिदिनो गोबां आसनिनि खोथा बुंदोंमोन। दा बेफोर खामानिखौ बिथांमोनहा मोनसेबो खामानि मावफुंनो हानाय जायाखै। दा बेवहाय इउपिपिएलनि सरकारजों लोगोसे बिजेपिआबो जिहेतु दंफायो हिसाबै दा बेवहाय जोंनि जायफोर बिपिएफनि कर्मिफोरा बा बिपिएफखौ मोजां मोनग्रा जायफोर भटार्सफोरा बिजेपिआव थांदोंब्लाबो राजिब कुमार ब्रह्म सारजों थांदोंमोनब्लाबो दा बाहाय माने आं खोनानायाव बिथांजों खामानि मावफादोंबाबो बिथांमोननि भटआ बिपिएफआवनो गोग्लैगोन होनना जों मिथिनो मोन्दों। लोगोसे जायफोर साफा सानै गोनो गोथो जानानै थांदोंमोन दा बे बिथांमोनहा फैनानै दिनैनि गेजेरावबो जों फ्राय 80 जन बिजेपि आरो इउपिपिएलनि जायफोर बिथांमोनजों थांदोंमोन बा इउपिपिएलनिफ्राय जायफोर दंमोन सिगांनिफ्रायनो फुराना दंमोन बिथांमोनखौ मोजां मोनग्रा बा बिजेपिआव जायफोरा बिपिएफनिफ्राय थांदोंमोन दा बिथांमोनहा दिनै फ्राय 80 जनसोया जोंनिया जयेन जानो थांगासिनो दं। आरो जों मोनसे क्लियारलि जोङो मोनसे दिनैनि बे मिडियानि गेजेरजों जों बुंनो हायो जोंहा सिजौगुरि प्राइमारि हिसाबै गासै 3,701 भटार्सफोर दङ। दा बेनि गेजेराव जोङो बिपिएफ हिसाबै 1,647खौ जोङो मोननो थांगासिनो दङ। दा बेवहाय गुबुन जोंनियाव फ्राय बे 3,701 भट्सआव फ्राय 25निफ्राय 2,500निफ्राय 3,000से भटआ जायो। दा बेनि गेजेराव जोङो फ्राय आधानि बारै जों भटखौ मोननो थांगासिनो दङ। दा बेनिफ्रायनो जों क्लियारलि जों बुंनो हायो जे जोंनि सिजौगुरि प्राइमारियाव देरहानाय माने जोंनि बनरगाव कनस्टिटिउन्सि बनरगाव कनस्टिटिउन्सिया देरहानाय जों बेखौ बुंनो हायो। बेसेबांसो भटनि फारागथियाव आरो सोरजों माने बिजेपि इउपिपिएल सोरजोंहाय बादायनाया जागोन होनना सानो नोंथांमोना? एक्सुवेलि बिजेपि होनबा बिथांमोनहा 0निफ्राय जागायनाय बे ओनसोलाव फ्राय नोङो बावहाय नोङो बिजेपिआनो गैया होनजायोमोन। दा बे बिजेपि गैखायैखौ बिसोरो 0निफ्राय नारखोमालाय बेसेबां दावखोनो हागोन बेबायदि आरोखि। दा जोंना बिपिएफआ इन्टारिम 2 बोसोर सालायदों प्लास जोङो 17 बोसोर
माने BTC आव सरकार सालायदों दा बे हिसाबै जोंनि गोहोआ माने साबसिनथार होननानै आं सानो